लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो खुलुमनाय जासि हरबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। आं दिनै सुक्लाय सेरफाङाव थांनो नायदों। ब्रादार सासे जोंहा स्कुल अपेनिं खालामगोन। स्कुल माने क्लासिकेल मोसानाय आरो अपेनिं खालामगोन। बेहायनो दसे इनभाइट खालामदों। दसे सम थांनानै फैनि एसे हेल्प खालामनो। तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो, आं देखायनो नाजागोन। तो लोगोफोर थौदो। सुक्लाय सेरफांनि अडिटोरियाम हलाव खाथि खालानि उन्दै फंबाय बिनानावमोन गोसो गुदुं दङब्ला बै स्कुलाव नोंथांमोना फोरोंथाय लानो हागोन। गासैखौबो फैनो थाखाय आं गुरै खावलायबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। दिनैनि अपेनिंआव मा नुगोन फंबाय बिनानावमोना बे स्कुलाव क्लासिकेल फोरोंजानो हागोन आरो। तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो। नै गाइस जों बाजार खालामदो आरो फुजानि थाखाय खालि लानो नायदो। आपेल लादो, खालि लादो, फुजानि जगार लादो। नै लोगोफोर स्कुला नैबेनो आरो अपेनिं जागोन दा बेहायनो नायलांदो रुमखौ माबायदि। क्लासिकेल रुम नै बेहाय जागोन आरो बिराद मोजां रुमा। दरजा खुलि जागोन ना? नै लोगोफोर बेनो आरो सुक्लाय सेरफां अडिटोरियाम हल पार्क खाथियावनो आरोना। बिराद मोजां रुमा। देखोना नै गाइसमोन दायो सारा फिथाखौ हास'नानै अपेनिं खालामना होसिगोन। दायो सारा फिथाखौ हास'ना होबाय। दा सिङाव जिरायनोसै आरो गासैबो। फरायसाफोरा बिसोरनो आरो गाइसमोन गासैबो गथ'फोरा लाजोबगोन आरो गारजेनबो फैदो। नै गाइसमोन गथ'फोरा बिसोरनो आरो नायलांबाय थादो। फोरोंगिरि बिथाङा नैबेनो आरो गाइसमोन। दिनै फार्स्ट टाइमाव एसे गथ'फोरखौ फोरोंदों। दायो हाबाफारिया जोब्बाय जोंहा, ओमफ्राय सारमोननो साहा दै होदों आरो बिथिं फरायसाफोरनोबो होदों। गासैबो साहा दै लोंबाय आरो उन्दै फंबाय बिनानावमोना बेयाव एडमिसन लाफैनो हागोन गासैबो।